खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि समायना एम ब्रह्मा YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दा नै बैसागु बोथोर सफैहां जाबाय, सफैबायानो होनजाबाय। बारा गोबाव गैलाना थ' जानांगौ बयबो बैसागुनि एसे एक्साइटेड जागासिनो ना। आंहाबो एक्साइटेड जानानै दं आरो एसे माला फैगोन आरो बैसागुआ। सोरहाबा बैसागुनि माइब्राखौबो संनानै दोनखाबाय जानांगौ। आब'मोन, मादैमोन, बाजैमोन बयबो आरोना। बेनो ओमफ्राय जोंनि गामियावथ' फांसन जायो नालाय आंहाबो एखे मोसानो एक्साइटेड जानानै दं आरो एसे सोलोंहांगासिनो आंहाबो। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअ'आ जेबो माबा नङा आरो बेरायहैनाय मानाय बिदि नङा। आङो जेरैबायदि नोंथांमोननि गेजेराव संनाय खावनायफोरनि रेसिपि लाबोयो, आंना दिनैनियाबो बेबायदिनो आरो। थ' नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। आङो मा ओंख्रि संदों बेखौहायनो नोंथांमोननो शेयार खालामनोसै। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। नै आङो फार्स्टआवहायनो बेखौ संग्रोबाय आरो माथिगालदेब आलु टमेट'खौहाय। फुल रेसिपि देखायबाय थायासै आङो बेखौ। आङो मैथाजों नाजोंनि रेसिपिखौल' फुल देखायगोन आरो कमप्लिट देखायगोन। बिदिबा नायलांबाय थादो। आलुखौ दसे एवग्रोदों आरो आलुजों टमेट'जोंखौ। ओमफ्राय बेयावनो संख्रि हालदै हरबाय, ओमफ्राय सामब्राम गुफुर देना हरबाय, बेल' आरो। ओमफ्राय जेबो होआखै। मोनबाय। याम्मी नुखाबाय। टमेट', आलु, माथिगालदेब, खेरादाफिनिबो होनोना, बेनो आरो। मैथा लाबोबाय नै सायनोसै, ओमफ्राय नाजों संनोसै। नै नाया बेजों मैथाजों संनोसै। सारायखौ जानबाय, ओमफ्राय साराया दुंबायानो नै। ओमफ्राय दुंनानै आङो थावखौ होबाय। ना एवनोबा सारायखौथ' मोजां गुदुं खालामग्रोनांगौ ना, एसे मोजांनो। ओमफ्रायसो बिदिबा ना एवनायाव मोजां जायोना, बयबो मिन्थिखागौ। आङो मोजां सारायखौ फुदुंनानै ओमफ्राय दा थावखौ होबाय आरो नै। थावाबो दुंबायानो। थाव दुंनायखाय आङो नै नाखौ होसनबाय आरो। नाखौ एवग्रोनानै लानोसै। ओरैनो एसेल' एवफ्रामगोन आरो, मैथायाव होनायखौ बांद्राय मोजां एवलायनाङा ना। एसे एवफ्रामनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय उनावहाय दाहाय मैथाखौ एवनानै नाखौ होसननोसै आरो। जाबायानो नै आंनिया ना एवनाया। बेयो फार्स्ट एवनाय आरो, खेबसेनो एवबाथ' गेब्लेनो नागिरो ना, ओंखायनो आं एसे एवदों आरो नै। आङो बेखौ खांनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय माखासेखौ एवबावनोसै आरो। आङो बे नाखौनो माखासे बाथोन बानायनोसै आरो नै। बेखौ खेबसेनो एवनानै सामब्राम बानलु ओमफ्राय नाजों, नाखौबो मोननाय बायदि एसे गोबाव एवनोसै। ओमफ्राय बेखौ आङो बाथोन बानायनोसै आरो। मैथा ओंख्रिजोंथ' बाथोन थादेरबाथाय जा गोथाव जाखायोना, एखे टेस्टि मोनखायोना। ओंखायनो आङो बाथोन बानायबाय आरो गोसोखांनानै। बाथोननिया रेडि जाबाय, ओमफ्राय एबार मैथाजों नाजोंबो संनोसै।
ginger garlic सामब्राम गुफुरजों हाइजें संख्रि एसे होबाय आङो संख्रि होनानै एबार मैथाखौ एसे एग्लिनोसै आरो नङाबा गांलाब गांलाब थागोन ना दा गोरलैयाव थाया थानायालाय थेवब्लाबो एसे थुग्लिबाय आरो आङो मोजां जानाय बायदि मिक्सनो एग्लिनानै ओमफ्राय दा दैखौ होनोसै आरो आङो बेयाव हालदै होनायखौ भिडिअखौ लानो बावदों आङो एक्सुवेलि उनावहाय माने थावआव सामब्राम एवनायाव होदोंमोन आरो बेखौ आङो भिडिअ लानो बावदों ओमफ्राय दा आङो बेखौ दसे एग्लिनानै दसे एवनानै ओमफ्राय दै होनानै दुन्दिया होनानै खांनोसै आरो मैथा ओंख्रिया गोदौबाथाय दैखौ ओंखारनाय जायो मोनसिगोनानो नै मोनबायानो होनजाबाय आरो आङो दुन्दिया एसे होना होबाय मोदोमनाय बायदि नोंथांमोना आंनि ओंख्रि संनायखौ नायनानै गोथाव नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरदे गोथाव नुदोंबा नुदों गोथाव नुवाखैबा नुवाखै आरो ओमफ्राय जोंहा न'आव गोथाव मोनदों आरो बयबो जोंहा मैथाजों ना होनबाथाय बयबो जाखायो आरो ओंख्रिखौ बयबो गोथाव मोनखायो ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थानोसै आङो नोंथांमोननो जोंहा मैथाखौ माने बांद्राय गोखै जानो हाया आरो बारा गोखै जाबाथाय खारै होनानैसो सङो आरो ओमफ्राय आङो दिनैनिखौ खारै होआखै आरो नाया एसे बुरजा होजादोंमोन नालाय ओंखायनो नोंथांमोननो देखायासै आरो होखायाखै नालाय नै दिनैनि ओंख्रिया दालि ओंख्रि बेयो माथिगालदाब आलु टमेट' ओमफ्राय बेयो जाबाय मैथाजों ना ओमफ्राय बे जाबाय ना बाथोन स' टेस्टि थेंक्स फर वाचिं एभ्रिवान बाय बाय